जोंनि गेजेराव मा खालामगासिनो दं हिन्दु ख्रिस्टान लाबोगासिनो दं एसटि माइनरिटि बायदिसिनाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव समाजखौसो गुबुंले जोंनि अनलायनायखौसो गैया खालामगासिनो दं जोंनि दिनै मेडिकेलफ्राव थोजासे डक्टर गैया गोबां फेन्सार स्कुलफोर दं कलेजफोर दं गोबां फेन्सार फोरोंगिरिफोर दं बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय खावलायनो लुबैदों अन्नानै जोंनि गेजेराव मेडिकेलफोराव जि डक्टरनि जेंनाफोर बेफोरनि थाखाय बाथ्रा बुंगोन आरो जोंनि माखासे फेन्सार स्कुलफोरनि थाखाय फेन्सार कलेजफोरनि थाखाय फेन्सार फोरोंगिरिफोरनि थाखाय बाथ्रा बुंगोन संसदआव दैखांगोन एसेम्ब्लियाव दैखांगोन आं बेखौ मिथिहोनाय थाबाय आरो फोरमायनाय थाबाय खुलुमबाय बयनिबो गिबिसिनथाराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे चेनेलनि जानानै नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं बे भिडिअखौ खालामनायनि मोनसेल' उद्देश्य नोंथांमोनखौ आं साबायखर होनो होननानै बे समाव आं लुबैदों आं दाख्लै बावै साननै सिगां मोनसे सांग्रांथि भिडिअ बानायदोंमोन सासे फंबायनि दुखुथिया जिउ गोमानांनायनि सोमोन्दैहाय माखासे गोरोन्थि ट्रिटमेन्ट खालामनायनि जाहोनाव बिथांनि जिबना गोमादोंमोन आरो बे भिडिअ नोंथांमोना गोबां भिउस लानानै फैदों आरो गोबां शेयार खालामनानै नोंथांमोना बे भिडिअखौहाय होदों बेनिखायनो आं नैबेखौसो बुजिनानै मोनदों नोंथांमोननि गेजेरावबो बे फंबायनि जिबना जेरैहाय आद्रियै गोरोन्थि ट्रिटमेन्ट खालामनायनि जाहोनाव गोरोन्थिनि जाहोनाव बियो जिउ गोमानांदों बेनिखायनो नोंथांमोननि गेजेरजोंहाय बे भिडिअ बेसेन गोसा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों आं दिनै मिथिनो मोनदोंदि नोंथांमोननि न'खरावबो बेबायदिनो समस्या जेंनाफोरखौ नोंथांमोना नुजाथिदों जाहैबाय सोरबाया गावनि आंगो बिमाखौ सोरबाया गावनि बिफाखौ सोरबाया गावनि बिदाखौ फंबायखौ बिब' बिनानावखौ बेबायदिनो माखासे गोरोन्थि ट्रिटमेन्ट खालामनायनि जाहोनाव गोमाजादों बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ गोरोबनाय मोननानै नोंथांमोना शेयार खालामनो जाहाथे बयबो सांग्रां जानो हायो बेनिखायनो आं बेखौसो खावलायबावनो लुबैदों जाहैबाय जोङो जेब्लायबो सांग्रां थानांगौ आरो दिनैबो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे इम्परटेन्ट एबा बिसेस बिसयखौ लानानै इनफरमेसनखौ होनो होननानै नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों जाहैबाय जोङो भारतनि मोनसे स्टेट मिथिगौ तामिलनाडु बावैसो बेवहाय गोदान सरकार दाजादों आरो बे गोदान सरकार दाजानायावहाय बिजय थालापाति बिथाङा चिफ मिनिस्टार हिसाबै सायख'जादों एबा बिजय थालापातिया बे तामिलनाडु स्टेटनि दा चिफ मिनिस्टार जानानै दं CM जानानै दं आरो बिथाङा दिनै चिफ मिनिस्टार जाखांनायनि बावैसो उनावहाय प्राइभेट हस्पिटालफोरखौ लानानै प्राइभेट मेडिकेलफोरखौ लानानै मोनसे गेदेरथार एनाउन्समेन्ट खालामदों बे एनाउन्समेन्ट खालामनायानो जाहैबाय जेब्ला मोनसे प्राइभेट हस्पिटालावहाय प्राइभेट मेडिकेलावहाय सासे पेसेन्टखौहाय ट्रिटमेन्ट खालामबाय थानाय जागोन अब्ला जुदि बे पेसेन्टआ बे बेमारिया जुदि थैनानै थाङोब्ला बिनि बेमारिनि सायाव जानाय गासै बिलफोरखौ गासै थाखा फैसाखौ बिसोरो निमाहा होनो गोनां आरो बिसोरो थाइसेबो थाखा लानो मोननाय नङा बिदि खालामनायनि गुबै ओंथि एबा मेन एमानो जाहैबाय फाइनेन्सियेल जे बार्डेन बेखौ खमायनो थाखाय जे रां रुफानि समस्या जाय बेमारिफोर लाङो मेडिकेलाव बिथांमोना मिथियो दिनै बेसेबां खस्थ' खालामनानै रां रुफा बुथुमनानै दिनै थैनायनि उनावबो गोबां लाख लाख रां होनानै गोथै सहखौ बायख'नानै लाबोनो गोनां जायो दिनै नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदि आयेनखौ जोंनि आसामावबो आरो गासै स्टेटआवबो लाबोजानो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरदो जाहाथे बे भिडिअ'आ मोनसे समाव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय जोंनि हादोर सालायग्राफोरनि गेजेरावहाय मोनहैनो हानाय बायदि आरो बे समाव आं नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों जोंनि सायख'नानै दैथायहरजानाय MLA MP आरो मिनिस्टारफ्रा दिनै माखासे नंबां जाबां बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव बुंनानै जोंनि हारिनि गेजेराव जोंनि समाजनि गेजेराव गोबां समस्या दावराव दावसि खालामो आरो गुबुंले खालामो नाथाय जोंनि गुबै बिसया जोंनि समाजाव गुबै जेंनाया मा बेफोरखौ जोंनि सदनाव नङा होमबा एसेम्ब्लियाव रायथिनायखौ जों नुनो मोनाखै दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव जोंनि समाजाव आरो जोंनि ओनसोलाव नुजानाय माखासे जेंनाफोरनि बिसयखौ नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो नागिरदों जाहैबाय नाम्बार वानआ जाहैबाय जोंनि दिनै मेडिकेलफ्राव थोजासे डक्टर गैया जायनि जाहोनाव जोङो रिफार होनो गोनां जायो गोजान जायगायाव लांनो गोनां जायो मोनहैगौ मानि जोंनि बेमारिफ्रा जोंनि पेसेन्टफ्रा थै गयो नङा होमबा बेनिखायनो दिनै जोंनि मन्त्रि MLAफ्रा जोंनि सदनाव संसदआव बेफोर बाथ्राखौसो बुंनांगौ जोंनि मेडिकेलाव दिनै थोजासे डक्टर गैया बेफोरखौसो रायखांनो नांगौ 2 नाम्बारा जाहैबाय गोबां फेन्सार स्कुलफोर दं कलेजफोर दं गोबां फेन्सार फोरोंगिरिफोर दं गोबाङा दिनै फेन्सार स्कुलावहाय फोरोंनानै बिसोरो जिउ गोमालांनायखौबो जों नुनो मोनदों बिथांमोननि जिबननि सोमोन्दै जोंनि दैदेनगिरिफोरा
दिनै संसदाव जुदि बुंखाङोब्ला एसेमब्लियाव जुदि बुंखाङोब्ला बे जोंनि थाखाय गोबां मोजां बाथ्रा जागोन होननानै आं सानदों जाहैबाय। बिनि उनाव जों दिनैहाय नुनो मोनो गोबां अफिसफोराव दिनै अफिसारफोर गैया, थोजासे अफिसारफोर गैया। बेनिखायनो नैबेफोरनि बाथ्राखौ जों दिनै संसदाव रायखांनो गोनां, जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ रायखांलासिनो जोंनि गेजेराव माखासे खेंसालिया बाथ्राफोरखौ रायखांना जोंनि समाजाव गुबुंले खालामनायखौसो आं नुनो मोनदों। आरो जों जेब्ला जोंनि साखाथियाव थानाय गोबां जोंनि ओनसोलफोरखौ गिदिंनानै नायगोन, बेयाव गोबां लोंग्रा दैनि समस्याफोर, प्रब्लेमफोरखौ जों नुनो मोनो। दिनै बेफोरखौसो जोङो रायलायनो गोनां, जोङो सावरायनो गोनां। जोंनि गोबां जायगाफ्राव दिनै इलेक्ट्रिसिटि गैया, कारेन्ट गैया, बेफोरनि सोमोन्दैसो जों रायलायनो गोनां, जों रायखांनो गोनां आरो जों सावरायनो गोनां। आरो जों नुनो मोनगासिनो थायो, निउसफोराव जों नुबायानो थायो, गोबां जायगाफ्राव, गोबां दैमाफ्राव दालां गैया। बेयाव स्कुलफ्राव थांनो, कलेजफ्राव थांनो आरो जोंनि हाथाय बाजाराव अफिसाव थांनो थाखाय दैनि गेजेरजों गासोमनानै थांनो गोनां जायो। गोबां फरायसाफोर दिनैहाय गोबां खस्थ' खालामनानै दै बारनानै थांनो गोनां जायो। दिनै बेफोरखौ जोङो रायखाङालासिनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव मा खालामगासिनो दं? हिन्दु खृष्टान लाबोगासिनो दं, एसटि माइन'रिटि बायदिसिनाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव समाजखौसो गुबुंले, जोंनि अनलायनायखौसो गैया खालामगासिनो दं। बेनिखायनो आंनि खावलायनाया, आंनि साननाया बिसोर जोंनि दैदेनगिरिफ्रा नैबेफोर समस्याफोरखौ जेन संसदाव रायखाङो, एसेमब्लियाव रायखाङो, आं बेखौसो खावलायनाय थाबाय। दिनै गोबां जायगाफ्रावहाय दलं गैया, बेफोरखौ लुफुंनानै होनो थाखाय जोङो एसेमब्लियाव रायखांनो नांगौ। बेफोर जेंनाखौसो जोङो एसेमब्लियावहाय रायखांनांगौ। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय खावलायनो लुबैदों, अननानै जोंनि गेजेराव मेडिकेलफोराव जि डक्टरनि जेंनाफोर, बेफोरनि थाखाय बाथ्रा बुंगोन आरो जोंनि माखासे भेन्सार स्कुलफोरनि थाखाय, भेन्सार कलेजफोरनि थाखाय, भेन्सार फोरोंगिरिफोरनि थाखाय बाथ्रा बुंगोन, संसदाव दैखांगोन, एसेमब्लियाव दैखांगोन। आं बेखौ मिथिहोनाय थाबाय आरो फोरमायनाय थाबाय। आरो गोबां जायगाफ्राव दिनै कारेन्टनि जेंना, इलेक्ट्रिसिटिनि जेंना, दैनि जेंना दङ। गोबां दिनै जायगाफ्राव गथ'फोरा फरायसालियाव थांनो थाखाय दै बारनो गोनां जायो। बेफोर जेंनाफोरखौ रायखाङोब्ला गोजोननाय मोनगोन, आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो बे भिडिअनि जोबनायाव आं जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै समाजखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों जाहैबाय, जोंनि समाजावहाय बयनिख्रुइबो गोनांसिन एबा नांग्रोगौआ जाहैबाय मोजां आरो गोग्गो समाज आरो जोंनि समाजावहाय डेभेलपमेन्ट एबा दावगालांनाय। बेनिखायनो जों समाजाव थांनानै थानायाव गावजों गाव हिन्दु खृष्टान, एसटि, माइन'रिटि गोबां नांलाय खमलाय मुगैनायफोरखौ गारनानै जोंनि गेजेराव जों मोनसे मोजां गोग्गो समाज दानो आरो जोंनि समाजखौहाय दावगाहोनो, जोंनि हारिखौहाय दावगाहोनो जोङो नाजानांगोन। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबावसै। थेंक इउ स' माच। बाय बाय।